हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ आं दिनै बबे रावजों साबायखर बावनो आं रावखौनो नागिरनानै मोनाखै नोंथांमोना जे आंखौ एथबां खम समनि गेजेरावनो एथबां अननाय होबाय आं जोबोद गोजोननाय मोनदों दिनै जे एथबां खम समनि गेजेरावनो आंनि चेनेला 1K साबस्क्राइबार जाबाय नोंथांमोननि सापर्ट नोंथांमोननि अननाय आं बेखौ मालाबाबो बावनो हाया अराय सम आं सिबियो खुलुमो नोंथांमोननि अननायखौ आरो अरायबो रेसपेक्ट खालामो नोंथांमोना जे गावनि बेसेन गोसा समखौ गारनानैब्लाबो आंनि भिडिअखौ नायनानै आंनि चेनेलखौ सापर्ट होदों जायनि जाहोनाव आं दिनै एथबां खम समनि गेजेरावनो 1K साबस्क्राइबार मोननो हादों स' आं बिराद माने हेपि आरो दिनै जोबोद खुसि आं बिदिनो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लानानै फैबाय थागोन थांनाय भिडिअनिख्रुइ इयुन भिडिअफोराव आं साबसिनै मोजाङै हामसिनै आं नाजालांबाय थागोन आंनि बेस्ट होनो नाजागोन जाहाथे नोंथांमोना सिगाङाव जिबायदि सापर्ट खालामदों इयुनावबो जाहाथे आंनि चेनेलखौ सापर्ट खालामलांबाय थागोन नोंथांमोननि फुल अननायखौ आं मोनगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो मा बुंबावगोन आङो मैया आं भिडिअ लाबोनो हायाखैमोन मानोना जोङो सिलिगुरिनिनो मोनसे बर' गामियाव जों बायदिनो एखे सुबुं एखे धोरोम एखे राव रायलायनाय बे गामियावनो जों आलासि जानो थांदोंमोन स' आं बे भिडिअखौबो नोंथांमोनजों साननैसोनि उनाव शेयार खालामनो सानगोन आसा खालामो नोंथांमोना नायगोन आरो इयुन बिथिङावबो आंनि भिडिअखौ नायलांबाय थागोन जोबनायाव आङो नोंथांमोन गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव बावहरबाय गासैबो हेपियै था पजिटिभ था बेखौनो आं लुबैयो बुहुमाथ' मा आरोना संसारावथ' दुखु सुखु गासैबो फैबाय थायो दुखुनि उनाव सुखु फैयो सुखुनि उनाव दुखु फैयो बिदिनो माने गिदिंबाय थायो मानसिनि जिउआ अब्लाबो जों दुखु सुखुनि गेजेरावनो जों गावनि जिउनि थाखाय बा गावनि थाखाय गावनि पार्सनेल थाखाय एसेबाबो सम दिहुननानै मिनिनांगौ आरो हेपियै थानो नाजानांगौ आं बेखौनो हास्थायो गासैबो हेपियै था मोजाङै था गोग्गो सावस्रियै था आं बेखौनो हास्थायबाय आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव बुंहर आं माने गाज्रि जानायखौबो कमेन्ट सेक्सनाव सुद्रायहर माबाफोर भुल पान्थि जादोंबा आरो माबाफोर गाज्रि राव सोरखौबा बाहायफ्लांदोंबा आं बिनि थाखाय निमाहा बिबाय जों माने जास्ट इन्टारेस्टिंनि थाखाय भिडिअ लाबोयो नोंथांमोना गोरोन्थि साननाङा जों सोरखौबा एन्टारटेनमेन्ट खालामनो थाखाय माने जोंबो इन्जय खालामो नोंथांमोनाबो इन्जय खालामो जेन आं बेखौनो साननानै आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोबाय थायो मानो होनोब्ला जिउआव खुसि थानाया माने साननैसोनि जिउ बेयाव जों हेपियै थानो नाजानांगौ दुखु खालामबालाय मा जानो दुखु खालामबाबो नों जेबो मुलाम्फा गैया आरो अरायसम माने जेसां हायो खुसियै थानो नाजानांगौ इन्जय खालामनो नाजानांगौ जिउआव माने जेसांखिनि दं गावनि केपासिटि वाइज माने इन्जय थानो नाजानांगौ हेपि थानो नाजानांगौ आं बेखौनो हास्थायो जे नोंथांमोन गासैबोनि जिउआव हेपि जायो जेन आरो अरायसम पजिटिभ थायो आं बेखौनो हास्थायो स' जोबनायाव आं फिन खेबसेबो आंनि चेनेलखौ एथबां खम समनि गेजेरावनो एथबां अननाय होनायनि थाखाय थेंक इउ स' माच गासैनिसिमबो साबायखर बावहरबाय आं गासैखौबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्रा आंनि साबस्क्राइबार आंनि भिउवार्सफोरनिसिम थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बिनि अनगायै थेंक इउनि अनगायै आं नोंसोरनो जेबो होनो हाया स' आंनि थेंक इउखौनो नोंथांमोना नाजावदो आंनि साबायखर बावनायखौनो नोंथांमोना नाजावदो गोजोन्थों